खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोनसे टपिकनि सायाव सावरायगोन बे जाहैबाय BTC जब दा BTC जबनि सोमोन्दै फुल डिटेल्स सावरायगोन मानगोनां प्रमद बर' दा सरकारनि एबा इउपिपिएल सरकारनि समाव माने फरेस्टार 1 एबा फरेस्ट गार्ड एबा PCDC सेक्रेटारिनि दा जबनि एपइन्टमेन्टफोर होदोंमोन दा बै एपइन्टमेन्टफोरनि सायाव मोनसे गोख्रों माने फोसावनाय दा बे जाहैबाय दा BTCनि गोदान CM मानगोनां हाग्रामा महिलारि दा बिथांनि मोनसे गोख्रों रावजों सोंखारिनाय दा बे जाहैबाय दा BTCआव जायफोर इलिगेलि माने एपइन्टमेन्टखौ लादों एबा एपइन्टमेन्टखौ रानदोंमोन दा बैफोरखौ केन्सेल खालामनानै दा गोदानै दा बेयाव एपइन्टमेन्टखौ रानफिनगोन होननानै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा दा फोसावनायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बे टपिकनि सायाव गोबां केन्डिडेटफोरा गोनो गोथो जाबाय दं माने साख्रिया दानजामारगोन नामा दा साख्रिया मा जागोन दा बेनि सायाव गोबां गोनो गोथो दङ नाथाय दा बेयाव जायफोरना माने जेबो प्रब्लेम गैयालासेनो माने जेनुइन लादों दा बैसोरनिया जेबो जानाय नङा नाथायबा आरो जाय बिथांमोननिया इलिगेल लादों दा इलिगेलि जुदि माबा मोनसे दा प्रुफ मोनोब्ला दा बैयो दानजानायनि एसे चान्सेस थागोन दा बेखौ जोङो बुंनो हायो नाथायबा जायफोरना जेनुइनै माने मार्क मोनदों दा बैफोरो जेबो प्रब्लेम गैया दा बेखौ बांद्राय जिंगासिनांगौ गैया होननानै जोङो साननानै एबा हमनानै लानो हायो दा गोबाङा गोबांखौ साननानै दिनै साख्रिया दानजामारगोन नामा साख्रिया माबा मोनसे जागोन नामा दा बेखौ गोनो गोथो दा बयबो जादों नाथाय दा बेयाव जायफोर जेनुइन लादों दा बेयाव जेबो प्रब्लेम जानांगौ गैया नाथाय दा बेयाव इलिगेल खायसे इलिगेलि माने फैसा लानानै सोरबा जुदि जब लादोंब्ला एबा फैसा होनानै जब लादोंब्ला दा बैफोरबायदिया एसे प्रब्लेम जागोन दा बेखौ जोङो एसे हमनो हायो नाथायबा सिगांफोरनि समाव दा बेफोरबायदि एक्सन लानायखौ जोङो नुनो मोननाय जायाखै नाथाय दा मा लेभेलाव माबायदि एक्सन लागोन दा बेखौ जोङो एसे साननो थाखाय जोङो गोब्राब जायो मानो होननानै बुङोब्ला सिगांनि समफोराव बारा एक्सन लानायखौ जों नुनो मोननाय जायाखै एबा माबा मोनसे इनकुरिनि गेजेरजोंबो दा जोङो फाइनाल मोनसे इलिगेलखौ मोननायखौ जोङो नुनो मोननाय जायाखै लोगोसेनो थांनाय इउपिपिएलनि सरकार थानाय समाव दा बे समाव थार्ड ग्रेडनि जब आरो फर्थ ग्रेडनि जब दा बैफोरनि थार्ड ग्रेडनिया जाहैबाय दा बेयाव रिटेननि रिजाल्ट होबायमोन दा बेनि उनाव फाइबानि मोनसे लिस्ट फैनो गोनांमोन दा बेयाव बेखौ दिनै माने गोजाम सरकाराव जालाङासै नाथाय दायो थार्ड ग्रेडनियाव मा दंमोन HS लेभेल आरो ग्रेजुवेट लेभेलनि दा बे रिटेन एग्जामनि दा रिजाल्ट दा बे रिजाल्टखौ माने जोङो ग्रेजुवेट लेभेलनिखौ ओंखारनायखौ नुनो मोननाय जादों नाथाय HSनिया पेन्डिं थादोंमोन दा बेजों लोगोसे फर्थ ग्रेडनि दा फाइभा थांबायमोन दा बेनि रिजाल्टखौबो मोनाखै दा बैफोर जायफोर माने बैफोरनि रिटेनखौ होदोंमोन एबा फाइभाखौ होदोंमोन दासिम माने गोनो गोथै दङ दा बैनि रिजाल्टआ मा जागोन होननानै जों जुदि साननानै लानो हायोब्ला दा सिगांनि एक्सपिरियेन्सखौ जों जुदि साननानै नायोब्ला माने गोजाम सरकारनि दा गोजाम सरकारनि खामानिफोरखौ दा गोदान सरकारा बांसिनखौनो दाङा एबा बांसिनखौनो नोजोर होआ दा बैफोरबायदिखौ नुनो मोननाय जादों अब्ला जों बैफोर एक्सपिरियेन्सखौ नायोब्ला जोङो थार्ड ग्रेडनि दा जब एबा फर्थ ग्रेडनि जब दा बैयो माने आसाया एसे खम बायदि जों नुनो हायो नाथाय जोङो CSBनि वेबसाइटआव नायोब्लाबो दा बेयाव जेबो जों मोनसे गोदान नटिफिकेसन नुनो मोननाय जाया मानो होननानै बुङोब्ला दा गोदान सरकाराबो बारा गोबाव जायाखै दाख्लैसो माने अटटेकिं लादों दा दासिम मोनसे एसेम्ब्लियाव मोनसे जेबो दासिमहालागै डिसिसन लानाय जायाखै एबा मोनसे बाजेट सेसनबो लानाय जायाखै दा बेयाव जों दासिम जेबो आपडेटखौ मोननो हाथ'वाखै नाथायबा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ माने जोङो बारा आसाखौ लानो हाया मानो होननानै बुङोब्ला दा गोजाम सरकारनि खायसे खामानि आद्रा थानाय दा बेखौ गोदान सरकारा जों दांबोनायखौ नुनो मोननाय जायाखै नाथाय दा हाग्रामा महिलारि बिथांनि दा सरकार दा बिथाङा मा खालामो दा बिथांनि सायाव जोङो दा बेखौ रेसपन्सिबिलिटिखौ बिथांनि सायाव दोननो हायो दा बिथाङा जुदि अनोब्ला बिथाङा जुदि नाजायोब्ला दा खामानिया जाफुंगोन नङाब्ला दा बैफोरो जबा थालांगोन होननानै जोङो साननानै लानो हायो जोङो सिगां समनि खायसे माबाफोरखौ एक्सपिरियेन्सखौ नायोब्ला दा बेयाव गोजाम सरकारनि आद्रा थानाय खामानिफोरखौ दा गोदान सरकारा दाङा दा बेफोरबायदिखौनो जोङो नुबोबाय थानाय जादों दायो नाथाय दा जबनि बेलायाव दा थार्ड ग्रेडनि आद्रा थानाय दा फर्थ ग्रेडनि आद्रा थानाय दा बेफोरखौबो जोङो दांगोन ना दाङा दा जों बेखौ माने गेरेन्टि बुंनो हाया नाथायबा बै सिगांनि समावबो मानगोनां हाग्रामा महिलारिनि सरकारनि समाव खायसे फरेस्टनि दा माने वाकिं थाबायनाय दा बैयो जोबनानै थांदोंमोन दा बेनि उनाव रिजाल्टखौ जोङो मोननाय जायाखै दा गोदान सरकारा बेखौ दांना माने बैनि दा पेन्डिं थानाय दा रिजाल्ट दा बेखौ डिक्लेयार होआलासिनो गोदानै मोनसे एडभार्टाइजमेन्ट होनानै जोङो दा बेयाव एपइन्टमेन्ट होनायखौ नुनो मोननाय जादों दा बे एक्सपिरियेन्सखौ जों जुदि नायोब्ला दा गोजाम सरकारनि आद्रा थानाय खामानिखौ गोदान सरकारा दाङा होननानै दा बेखौ जोङो हमनानै लानो हायो अब्ला दा नैबे समाव मा जागोन दा जों बेखौ बुंथ'नो हाया नाथायबा दा गोदान सरकारा जुदि नाजायोब्ला दा मावनो हायो आरो नाजायाब्ला दा बे खामानिया थालांगोन दा बेखौ जोङो हमनानै लानो हायो अके अब्ला नोंथांमोननि गोसोआव मा सानदों बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अके आं मोनफ्रोमबो कमेन्ट्सनि एन्सारखौ रिप्लाइखौ होनो थाखाय नाजागोन अके गोजोन्थों